लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना इमारजेन्सि फैसानि गोनांथि जादों नामा? जुदि नोंथाङा नांगौ जादोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायदो। अब्लानो नोंथाङा 5-6 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव फैसाया फैगोन बा फैसाया हाबफैगोन। दा नोंथाङा बे फैसाखौ माबोरै मोनगोन? बे फैसाखौ नोंथाङा लानो थाखाय माखासे प्रसेसफोर मावनांगोन। दा बे प्रसेसखौ मावनो थाखाय नोंथाङा लोगोआव लाफानांगोन आधार कार्ड, नोंथांनि भटार कार्ड बेफोरखौ नोंथाङा लोगोसे लाफानांगोन। दा आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो एप्लिकेसनफोर लानानै फैदों। नोंथांमोना बे एप्लिकेसननि गेजेरजोंनो फैसाखौ मोननो हागोन। दा बे एप्लिकेसनफोरा मा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जोंना फार्स्टआवनो दङ मानिभिउ। दा आङो बे मानिभिउ एप्सखौ अपेन खालामनोसै। दा आङो आंनि मानिभिउ एप्सखौ अपेन खालामबाय। दा जोङो बेयाव लन लानो थाखाय मोनसे बुस्थुखौ नायनांगोन। बेनो जाहैबाय क्रेडिट स्कर। नोंथांनि क्रेडिट स्करा बेसेबां नोंथाङा बेखौ चेक खालामनानै नायग्रोनांगोन। दा लोगोफोर आङो नैबे आंनि क्रेडिट स्कराव होनोसै आंनि क्रेडिट स्करा बेसेबां दङ। दा नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंनि क्रेडिट स्करा दङ 697। दा जोङो बेयाव लन लानो थाखाय नोंथांनि क्रेडिट स्करा मोजां जानांगोन। नोंथांनि क्रेडिट स्करा मेक्सिमाम थानांगोन 650। 650 थानांगोन नोंथांनि क्रेडिट स्करा। होनबानो नोंथाङा लनखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन बा गोरलैयैनो मोननो हागोन। दा आंना 697 दङ लोगोफोर। दा आङो बेयाव लन लानानै दंखायो अलरेडि 10,000। दा आङो बिनि EMI हरगासिनो। जेसेबांनो नोंथाङा EMI खौ मोजाङैनो हरगोन, नोंथांनि क्रेडिट स्करा एसेबांनो दावखोगोन बा मोजां जागोन। नोंथाङा रांखौ मोनबाय थानो हागोन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 697 बे आंनि क्रेडिट स्कर। दा आङो बेयाव 10,000 लानानै दङ लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेयाव ट्राइ नायनो हागोन। जुदि फैसानि गोनांथि जाथारदोंबा, नोंथांनि क्रेडिट स्करा मोजांब्ला नोंथाङा बुरजा लन मोननायनि चान्सबो दङ। दा नोंथांमोना नै बेयाव नायनो हागोन आंनि EMI खौ। दा आं बेसेबां EMI हरो। नै आङो 10,000 लादोंमोन लोगोफोर। दा बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना 10,000 आङो 14 फेब्रुवारियाव लादोंमोन 10,000। दा आङो फार्स्ट EMI आबो कमप्लिट जाबाय आंना आरो नै सेकेन्ड EMI आबो कमप्लिट जाबाय। आङो मोननै EMI हरखांबाय। दा आंना थार्ड फर्थ दंबावो। आङो बेयाव 10,000 लादोंमोन। दा आङो मोननै EMI खौ कमप्लिट खालामबाय। दा नोंथांमोनाबो बे एप्सनि गेजेरजोंनो गोरलैयैनो लनखौ लानो हागोन। दा जोंना मोनसे एप्लिकेसना थांलायबाय। जुदि नोंथाङा मानिभिउआव लन एप्लाइ खालामबाबो मोनाखिसैब्ला, नोंथाङा नैबे एप्लिकेसननि गेजेरजोंबो लनखौ मोननो हागोन। बे एप्लिकेसनानो जाहैबाय केशहि होननाय मोनसे एप्लिकेसन। दा आङो बेखौ अलरेडि डाउनलड खालामनानै दोनखादों। दा आं बेखौ अपेनाव होनोसै। नै केशहि होननाय मोनसे एप्लिकेसन। बिनि गेजेरजोंबो जोङो लनखौ मोननो हायो। दा नोंथाङा जुदि मानिभिउआव मोनाखैबा बेखौ नायबानो जाबाय। नै दा आं बेहायबो 15,000 लन लादोंमोन सिगाङाव। नैबे आं भिउ डिटेलाव होयोब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन। दा आङो बेखौ लादोंमोन 13 नभेम्बर 2023। 13 नभेम्बराव लादोंमोन आङो। क्लसखौ खालामदों आङो 28 डिसेम्बर 2023। आङो 28 थारिखआव क्लस खालामदों। बे लनखौ आङो फोजोबदों। खेनसेनो ज' हरजोबनानै आङो फोजोबदों। दा लोगोफोर नोंथांमोना जुदि मानिभिउआव लन एप्लाइ खालामनानै मोनाखैब्ला, नोंथाङा नैबे केशहि होननाय मोनसे एप्लिकेसनावबो ट्राइ नायनो हागोन। दा आं जे बुस्थुखौ लादोंमोन, जे बुस्थुआव आङो लन मोनदों, जे एप्सफोराव आङो लन मोनदों, बे एप्सफोरखौनो नोंथांमोननि सिगाङाव रिकमेन्ड खालामदों। नोंथाङा जुदि फैसानि गोनांथि जाथारदोंब्ला बेफोर एप्सफोराव ट्राइ नायनो हागोन। दा जोंथ' गोबां एप्सफोर मोनो, नाथाय माखासेफ्रा फेकसो जायो, फेक। बेनिखायनो आङो मा एप्सआव आङो लन लादोंमोन बा मा एप्सआव आङो लन मोनदों, बेफोरखौ आङो भिडिअ खालामनानै लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर फैसानि प्रब्लेम जादोंब्ला बा फैसानि गोनांथि जाथारदोंब्ला, नोंथांमोना बे एप्सआव ट्राइ नायनो हागोन। दा आङो बिनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै मोनफा मोनफा डाउनलड खालामनानै ट्राइ नायबानो जाबाय लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आङो नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। जुदि नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौबो अन खालामनानै होबानो जाबाय।